गोमालायबाय नों खबर दंना गैया हाब मा बुखो नोङो फोथायाखैबा बै दाउ गन्द्रायाव थांनानै नायखै इस मा जाबावगोन दाखालिसो बोरमा गोमालांबाय आरो हांसो गोमालायबाय आंनावल' मोनो नामा मानसिफ्रा देग्लायनो बैसागोआनो ग्रह दस गोनांसो खोमा बै बासाखिलाय नों जुदि अबा खना खनलायाव नुमाबायदोंब्ला आंनो देखायहरदो नोंनि नोमथाया खोन्थादो बे मानसिफोरनि उदै सिङाव हाबला नुगोन नोङो मानो नुवा नुथारनांगोन बे जुदि बोरमा आरो हांसो गोमानायखौ मोनफिनबा आं नोंनि नामाव ब्रह्मपुत्र दैमाखौ सानस्रिना 10 बार थांलाय फैलाय खालामगोन आं हानाय बायदि समायखेरा दालानो थाब थांनानै गामिफोराव एसे नागिरहैया मानो आंसो र' मा खावखौ बुंबाय थायो बे लामायाबो आंखौ नायनो हाला नामाब्रा रागा जोंबा बे लामाखौ जि स्पिड लानानै एवस्रांबोजोबलां बेयावफोर न'आव दंना गैयाब्रा आं फैबा बबेबा खारखुमाजोबनानै थायो नामाब्रा माथो मेवाइफोरसोलाय फैदो बेफोर एराय फैदो सायनायाव बेफोर बैसागोनि खापसे दंबा लाबोदोलै जोबोद टेनसनाव दं आं दिनै मा टेनसननि खोथा जाखो बेफोर गिसि गैलामोनहाय बेफोर गोरानसो दं गिसि गैयाबा गोरानखौनो लाबोदो मा जाखोलै दा मारै बुंबावोब्रा आखाइथ' लाजिखोब्रा आंबोथ' होआसो आदा जौसे दाखालि सावलिन बोरमाखौ खावना जाबायना आरो खोनानो मोनदों आरो दिनै माथो हांसो माथो गोमाबावदोंनो आवलायना माबाफोर कमप्लेन होयोबा एसे खिन्थु सामलायनांगोनलै आदा बेथ' जानाय नङा आं रायजोनो खोन्थाजोबगोन दै नोंबोथ' जादों दाखालि बोरमाखौ दानानै माबोरै खोथा नागिरखो आं मानिथारा बे रावखौ जानाय नङा बियो बे जाबाय जोबोद नङा सबबो गोजानाय जाबायना आदा दै बेथ्रा माथो नों साला गेमसो गेलेगासिनो बाव थानानै मा जाखो मा जाखोसो होनदों नों बै मा बैब्रा तेरि साला बै सावनायना गामि गामि हांसो नागिरफैगासिनो दं नंगौ नामा सोर खोन्थाखो नोंलाय दानिसो दंनाया फन हरदोंमोन बेखौ माबा मोनसे खालामनांसिगोन आदा रमेनो खोन्थाबाय नोङो अ साला बेखौ बावनासो दं थ' बेखौ लोगो हमनानै साबधान खालामहैसै साला सानसावनो दान्स मारनो नागिरदों बेयो बेवाइफोर होनफ्ला मोनबा बेखौ दिनै दानथारगौमोन आङो दे रायजो खेबसे बयबो स्रायनो गानदोंसै फुनलायलायसै नामा आइ आफा बिनानाव बयबो आदा बाजैमोन बिनानावमोन सबबो दं
नों होननाया आं बेखौ सानखाथारदोंमोन आरोबा आं रोंबावाखौ खोनाखै खोमा मानसि नोंसो मानियाखै सिनाय मावनो नैबे दाखालिबो खादोंमोन नोंखौ नोंसो खोन्थालायाखै दा मोनबायथ' नोङो दालाय मानो मा जादों बेखौ जोंहा लाबोना गारफैनो मोनदों मोनदा मोनबाय दा मा जाखो नायलाय नोङो आंथ' जेबो हमनो मोनाखै मा जाखो आंथ' जेबो हमनो मोनाखै ओ भाइ हमनो खोनासं बेना लासिंसिं जादों दै हिनजावफोरनि गेजेराव हारसिङै नंगौ मेथाइ खनहैबाय थानाय खोना जायाखै आं दाखालि बुंखादोंमोन नोंखौ फाग्ला जोंबो थाफाफा जोंहाबो नोंसो इन्टारेस्ट मानियाखै जागौमोन ना बै नोंनि हिनजावखौसो थाल लागासिनोमोन बियो नङा जोंहाबो साथामबो थाफा इन्टारेस्ट जागौमोन ना जागौमोन दा बे बे अनगायै बोरै हारसिं थाहैनो मोनखो बियो बेनोब्रा आं दाखालि बुंनाया दाबाबो होगारगोनलां बाराबा जारला जाबायलै दाना मानो फैयालै नोङो मानो फैयालै नोङो दाखो नङालै आं एसे बिजि मोनदों नोंसोरखौनो आं मिथियाव दङ मानि मेथाइ जों मानो मिथिं जों मिथिया नालाय सावरिना बोरैबा सोङोबा मा खालामनांगौ नों मिथिखायो दा दाखालि जों होननाय बायदि खालामाबा नों मिथिखायोना बाथ्राया बोरैबा जागोन दै नोंसोर सिन्था खालामनाङालै आंनाव मा जाखोलै बाबु माथो जाहानि हांसो आरो बोरमा खावनो जाग्रा नोंसोरो मा बुंदोंलै न'गथ' होगोलै मालाबा मानो जादे बे बाबु नोंनिया होगोलै नोंखौ मोनसेनो माब्रा होद हामालै मा हामालै हामा ओरैनो बुंलाबाय जायो नामा बेफोर खोथाफ्रा हामा हामा जोंहानि हांसो आरो बोरमाखौ खावना जाबोदों नोंसोरो आरो आंखौ दमसो बावदों होदोलै बेखौ